बाक्सा सालबारि फरायसालिमाया बिसायख'थिनि थाखाय साखाफारा। बाक्सा सालबारि फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थिया गाबोन जानो थांगासिनो दं। सालबारि फरायसालिमायाव गासै मोननै हानजाया बिसायख'थि गेलेगोना रोखा जाबाय। सालबारि फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थियाव गोख्रोंदि हानजा आरो करन मोसाहारिनि हानजाया गेलेगोन। सालबारि कलेजनि फैबाय थानाय इउनियन बडिनि गाहाय नेहाथारि हिसाबै खोनानो मोनदों। नैबे समाव गाबोननि थाखाय नोंथाङा माबायदि हानजाफोरजों माबा जानांगौ? हानजा बुङोबाथ' बिदि गुबुन गैया। जोंनि फरायसालिमानिनो गासिबो फरायसाफोरा जोंजों लोगोआव मथा-मथि 70% स्टुडेन्टसा जोंजों गोख्रों टिमजों दङ। जोङो मा होनो स्टुडेन्टफोरखौ मोजाङै लोगो हमदों, मोजाङै बुजायदों। जोंनो फैबाय थानाय समफोराव माबायदि बिजाथिफोरा मोजां खामानि मावलांगोन कलेजनि थाखाय, बेफोरनि थाखाय जों बिसोरखौ मोजाङै बुजायदों। जोंनि फरायसाफोरखौ, लोगोफोरखौ आरो फंबाय बिनानावमोनखौ बुजायदों। जोंनाव मथा-मथि दा 70%सो फरायसाफोरा जोंजों दं होननानै जों साननानै मोन्दों आरो हमदांनानै मोन्दों। नैबे समाव नोंथाङा सोरबा एगेन्स्ट टिमफोर गेलेबायदों नामा? औ, आंजों एगेन्स्टआव गेलेदों। नाथाय बिसोरनि टिमखौ दं, टिम दोनाखै, टिमनि नाम दोनाखै। आंनि एगेन्स्टआव दं कर्ण मोसाहारि, बिथाङा आंनि एगेन्स्टआव गेलेदों, GS आव एगेन्स्टआव ओंखारदों। नैबे समाव नोंथाङा थारैनो गाबोननि समाव थारैनो देरहामालांगोन, मा खामानि मावलांगोन, आङो माबायदि बोसोनजों मावलांगोन नोंथाङा फोरमायनो सानो? आङो गिबियावनो जेब्ला देरहागोन, गाबोन रिजाल्ट मोनखागोन नालाय, गाबोन जेब्ला देरहायोबा आङो गिबियावनो मावग्रोनो सानदों जोंनि फरायसालिमायाव कम्पिउटार लेबाव आरोना। सिगांनिफ्राय गोबां क्लास जाबाय दंमोन फरायसाफोरखौ लानानै, नाथाय बे कम्पिउटार क्लासआ मानिबा जाहोनाव थाथ'नानै दं। गोबां फरायसाफोरा आंनावसिम फोरमायहरदों, जों बिदि जों गोरिबनिफ्राय फैनाय कलेजनि गुबुनाव थाङोबा, बाहेरायाव दखानफोराव लायोबाथाय मासाव जोंनाव 500-1000 गोलैयो होननानै बुङो। ओमफ्राय जोंनि बे कलेजाव मासाव 300 ना मा लायो आरो। आं मोजाङै मिथियाखै बेखौ आङो गिबियावनो मावग्रोनो होननानै आखायाव लादों। ओमफ्राय ओरैनोथ' जोंनाव साइकेल स्टेन्ड गंसेल'। दा जोंनाव देग्लाय बोसोराव 600निबो बारा फरायसा फैदों। बेनि थाखाय साइकेल स्टेन्ड गंसेयाव जायगा थोआ। लामाजों नांजाबनाय साइकेल स्टेन्डआ, बे नांजाबनाया गासिबो स्टुडेन्टआ फैजोबा, मेक्सिमाम 400 स्टुडेन्टआ फैयो सानफ्रोमबो। ओमफ्राय बे साइकेल स्टेन्डआव दोनजोबनो हाया, लामायाव दोनहैयो। ओमफ्राय बे पाब्लिकफोरा थांलाय फैलाय खस्थ' मोनोना, बेखौ साइकेल स्टेन्ड सोनाब साइडजा गंसे दिहुननानै होनो आरो CC केमेरा लगायना होनो आखायाव लाबाय दं। 70-75%खौ जोंजों दं। आं बेखौ लानानै आं देरहासार जागोन, बा जोंनि टिमखौ, जोंनि बे गोख्रों टिमखौ देरहासार जागोन होननानै आङो सिमां लानानै दं आरोना, मिजिङाव। खुलुमबाय, आंनि मुङा कर्ण मोसाहारि। बिए थार्ड सेमाव फरायो, पलिटिकेल साइन्स मेजर, सालबारि कलेजनि स्टुडेन्ट। आङो गाबोननि नैबे सालबारि कलेज स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनाव आङो GS महराव नुजाथिदो बा गसंदो। आंनो दं टिम, जोंनि नै भाइस प्रेसिडेन्टआव उथ्रिदो, आरो लोगोसे आंनि गुबुन लोगोफोराबो पस्टनि मानसिफोराबो दं बेवहाय, आंनि टिमजों लोब्बा लाफानाय। ओमफ्राय जोंनि टिमा जाहैबाय जोंनि कलेजनिनो स्टुडेन्ट गोजा गासिबो, जोंना लकेल टिम। जोंनि इलेक्सन देरहानायनि थांखिया जाहैबाय जोंना कलेजनि स्टुडेन्टफोरनिफ्राय सापर्ट मोननानै जाहाथे मोजाङैनो जाय कलेजनि रुल बायदियै सिम्पलै देरलांनानै कलेजखौ जों ज' जानानै सारमोनजों रायज्लायनानै, बा सारमोनजों मोजाङै रायज्लायना, आरो इउनियन बडिनि जाय मेम्बारफोर देरहागोन बिसोरजों मोजाङै रायज्लायनानै जों कलेजनि जिथु प्रब्लेम बा समस्या, कलेजनि हेंथा बा कलेजनि प्रब्लेमफोरखौ जों सुफुंसारलांनाय जोंनि एमआ। जों आरो कलेजनि थाखाय अरायबो मोजां मावलांगोनखौ आं मिजिंथियो, जुदि आं GS पदआव देरहायोबाथाय। आंथ' स्टुडेन्टफोरजों सावरायखाबाय, स्टुडेन्टफोरा आंखौ जुदि सापर्ट होयोबा आं स्टुडेन्टफोरनि लुगैनाय बायदि आं खामानिखौ मावनो हागोन, आरो लोगोसे सारमोनहाबो जुदि आंखौ फुल सापर्ट होयोबा आं गासै खामानिखौनो मावनो हागोन होननानै आं खोथा होबाय आरो। नोंनि टिमा मा मुं, आरो बेवहाय मोनबेसे टिम बा मोनबेसे हानजाया बिसायख'थि गेलेगोन? जोंनि टिमा जाहैबाय, जोंनि टिमाथ' ओरैनो कलेजनि टिम, जोंहा टिम एख' नाम गैलाया। जोंनि टिमा पुरा गोरोबथा। बेवहाय जोंनि टिमाव दं जों बर' स्टुडेन्ट, आरो एसामिस स्टुडेन्ट, आरो बङालि स्टुडेन्ट दं सासे। जों गासिबो कमिउनिटिनि मानसिखौ लानानै जे कलेजखौ सालायनो लुगैयो। आरो गासै कलेजनि भटआनो जाहैबाय 16टा भट, 17टा पस्टआव। आरो लोगोसे जोंनि एगेन्स्ट गुबुन टिम दं, बिसोरनि नामानो जाबाय गोख्रों दल। ओमफ्राय जोंनिया जाहैबाय, जोंना ओरैनो अनलायनानै बा गासिबो ज' जानानै आरोना टिमा बिदिहाय। मट'आ जोंना सालबारि कलेज स्टुडेन्टनि डेभेलप जानाय। मट' जों ओरै दोनलायाखै, जेनेबा जों
जोंनिया सालबारि कलेज स्टुडेन्टआनो आरो जोंना इउनियन जोंनि मट'आनो नोंथाङा सोरबा एगेन्स्ट दं नामा एगेन्स्ट टिम दं आं दं गोख्रों दि दलानो आंनि गासिबो एगेन्स्ट जानानै उथिदो बिसोरो नोंथांनि हेंथायै मोनबेसे टिम दं आंनि हेंथायै दा जिथु टिम मोनसेयानो दं हेंथा टिमा गिबियावनो बयनिसिमबो सालबारि फरायसालिमानि जानानै मोजां हामलायथिखौ बावहरो जोङो बयबो मिथिगौ दे जोंहा सालबारि फरायसालिमानि गाबोन फरायसा गौथुमनि बिसायख'थि जागोन बिनि थाखाय जोङो थांनाय 4 अक्ट'बरनिफ्रायनो सालबारि फरायसालिमा इलेक्सन कमिसननिफ्राय नटिफाइ खालामना होदोंमोन जे गाबोननि दिनाव थामहिनबा 17 अक्ट'खालि जोंनि फरायसालिमानि गोदान जा इउनियन बडि थामहिनबा फरायसा गौथुम बिनि थाखाय इलेक्सन जागोन आरो बे देग्लायनि इलेक्सननि थाखाय जोंनि फरायसालिमानिफ्राय गासै मोन 17 बे पस्टआव जोंहा बिसायख'थि जायो इलेक्सन जायो आरो बिनि थाखाय माखासे माने फरायसा फरायसुलि बिथांमोना बे इलेक्सननि थाखाय गावसोरनि नमिनेसनखौ होदोंमोन आरो दिनैनो बिनि बाहागो हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो खुंनाय बायदि फरायसा गौथुमनि जायफोर बिबानाव जायफोर फरायसा फरायसुलिया बादायगोन बे बादायगिरिफोरनि गेजेराव जोङो बोसोरफ्रोमबो मोनसे डिबेट बिसोरनि रोंगौथिनि लोगोसे बिसोरनि मावगियाननि जिथु जेरै स्किलफोर बेखौ नायनो थाखाय जोङो जोंनि फरायसालिमायाव मोनसे डिबेट जों बोसोरफ्रोमबो खुंबोयो दिनै बेखौनो जोंनि फरायसालिमायाव जों खुंदोंमोन आरो बेयाव जोंनि गासैबो बिजाथि बिथांमोना बाहागो लादों मख'जाथावदि मोन 17 जिथु जोंनि पर्टफलिय' बा बिबानफोर बे बिबानफोरनि मादाव गासै मोन 8 बिबानावनो जोंहा कन्टेस्टिं केन्डिडेट गैयिनि थाखाय बे बिबानफोराव अलरेडि आनकन्टेस्टेड उइनार 8 जन फरायसा फरायसुलिया जादों दा गुबैयै जोंहा मोन 9 बिबाननि थाखाय जोंनि गेजेराव गाबोन फुंनि 9टानिफ्राय इलेक्सन जागोन आरो बिनि थाखाय जोङो जोंनि बे मुखमानि SDO लोगोसे SDPO आरो जोंनि पुलिस स्टेसन बेयाव जोङो खौरांखौ हरखाबाय आरो इलेक्सनफोराव बोसोरफ्रोमबो बिथांमोना जोंखौ हेफाजाब होयो आरो गाबोनबो सानदों जोंनि फरायसालिमायाव बिथांमोना जोंखौ हेफाजाब होफैगोन गाबोननि जानो गोनां बिसायख'थियाव मोनबेसे हान्जा दं आरो माबायदि आब्रुथिखौ हास्थायदों जोङो मोनसे खोथाखौ गोग्गानानै बुंनांगोन जे जोंनि फरायसालिमायाव जोङो खालि जोंनि फरायसालिमानि जे फरायसा फरायसुलिनि गेजेरावल' जों बिसायख'थिखौ फाथियो जेरैहाय ASU, ABSU, ABVP बा NSY बेबायदि हान्जाखौ जोङो दासिमबो जोंनि फरायसालिमायाव हाबनो होआखै आरो बेयाव जोंहा बेबायदि हान्जा होननाय गैया फरायसा फरायसुलिया गावसोर हयथ' केम्पेइन समाव बिसोरो ग्रुप जानानै खालामनो हागौ खिन्थु जोंनि नोजोराव बाहेरनिफ्राय नोजोराव गोग्लैनाय मोनसे हान्जा जोंनि गेजेराव दासिमबो गैया आरो मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन बिनिखायनो जोंनि फरायसालिमायाव गोदो गोदायनिफ्रायनो जे खुनु दाङाबाजि जाफेराखै बिराद सान्थियै बोसोरफ्रोमबो जोंनि जाय बिसायख'थि बे जानानै थांदों आरो जों आसा फारिदों देग्लायबो बे सान्थिखौ लाखिनायाव जोंनि फरायसा फरायसुलि लोगोसे जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाया जोंखौ मदद खालामगोन आं बेखौ मिजिंथियो नैबे समाव सार फरायसा गौथुमनि गुबै खामानियानो जाहैबाय जे फरायसालियाव स्टुडेन्टनि बागै जिखिनि मावनांगौ खामानि थायो गोबां इस्यु थायो जेंना थायो बे जेंनाफोरखौ फरायसा फरायसुलिफ्रा स्टुडेन्टस इउनियननि थ्रुयै जोंनि कलेजनि अथ'रिटिनि बिथांमोना फोरमायथि हरो जे साप'ज साइकेल स्टेन्ड गैया बा इउनियन बडि कमन रुमाव बे जेंना सोमजिदो उमुक जिनिसा गैया बा गार्लस कमन रुमाव मोनसे जेंना सोमजिदो बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो कलेजफोराव जोंनि फरायसालिमायावबो बेबायदि फरायसा गौथुमा थायो आरो आं आसा फारियो बिथांमोननि हेफाजाब नङाब्ला जितु फरायसालिमानि जिखिनि अथ'रिटि गभर्निं बडियानो जाथों बा फरायसालिमा सामलायगिरि गारेङानो जाथों बिथांमोना थार ओंथिजों खायसे प्रब्लेमखौ नुवाब्लानो थांनायाव माखासे गोरोन्थि हयथ' बा नुवाब्लानो मावफ्लाङो बेखायनो फरायसा गौथुमा बेफोर जेंनाखौ थिखांनानै होयोब्ला मेगनाव नोजोराव खोख्लैयोब्ला अब्लानिया बै जेंनाखौ सुस्रांनायाव मदद जायो आरो बे खामानिखौनो जोंनि फरायसालिमायावबो फरायसा गौथुमनि सोद्रोमा बिथांमोना गोदो गोदायनिफ्रायनो मावबोदों आङो मोनसे खोथाखौ खावलायगोन जे जोंनि गासै फरायसा फरायसुलि लोगोसे कन्टेस्टिं जिफोर केन्डिडेटफोर दं बिथांमोना जाहाथे जोंनि फरायसालिमानि जिथु आब्रुथि बे आब्रुथिखौ लाखियो आरो देरहाखांनानैबाबो जेनखांनानैबाबो मोननैबो हान्जाया जायफोर जेनदों बिथांमोनाबो आरो जायफोर देरहादों बिथांमोनाबो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि इलेक्सन जोबखांनानैनो जेब्ला काउन्टिंआ जोबगोन बै काउन्टिं जोबखांनानैनो जोङो बिथांमोनखौ
आखाइ दाख'होयो हेन्डसेक लाहोयो आरो जाहाथे बिसोरनि इयुनाव बै गाबोननि भटिं समाव बिसोरनि गेजेराव जालायनाय गोसोथियारि एना एनि बेफोर जाहाथे थाया बेखौ जोङो थि खालामखायो आरो बिनिफ्राय बयनिफ्रायबो मददजों जोङो बे गासै प्रसेसखौ जोङो फोजोबनो नाजायो आरो लोगोसे फोजोबो। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।